माबायदि खालामोब्ला हिनजावा थाबैनो सेक्स जायो आरो माबायदि होयोब्ला हौवासानि दैया थाबनो गयो आरो जों माबायदि पजिशनाव होयोब्ला हिनजावसानियाव सिङाव लासे हाबलाङो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअआव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। कुइसन नम्बर 1, माबायदि होयोब्ला हौवासानि दैया थाबनो गयो? एन्सारा जाबाय लोगोफोर, हौवा हिनजाव सानैबो गसंना सिगांथिं थानानै गोसा गोसा खालामब्ला। कुइसन नम्बर 2, होलायनाय समाव गाइखेर बासाखौ हमना होयोब्ला मा जायो? एन्सारा जाबाय सेक्स जागोन आरो थानो हायै जाहैगोन। कुइसन नम्बर 3, हिनजावखौ माबायदि होयोब्ला थाबनो सेक्स जाखाङो? एन्सारा जाबाय लोगोफोर, हिनजावखौ उन्दुहोनानै आरो बेनि सायाव थाना थाफ्लिखौ थिखांना लानानै होयोब्ला। कुइसन नम्बर 4, माबायदि खालामोब्ला हिनजावनियाव सिङाव लासे हाबलाङो? एन्सारा जाबाय लोगोफोर, हान्थु खेराय होनानै उनथिंनिफ्राय लासै लासै खालामब्ला। कुइसन नम्बर 5, होनायनि सिगां हिनजावनि आसोलखौ जाना होब्ला मा जागोन? एन्सारा जाबाय लोगोफोर, हिनजावा थानो हायै एबा सेक्स जागोन। कुइसन नम्बर 6, होलायनाय समाव हिनजावा मा खालामजानो लुगैयो? एन्सारा जाबाय लोगोफोर, आथोनखौ हमना होजानो आरो लिप किस खालामजानो लुगैयो। कुइसन नम्बर 7, मा समाव हिनजावनि गाइखेर बासाया हमनो हायै बायदि देरो? एन्सारा जाबाय लोगोफोर, हिनजावफोरा जेब्ला प्रेगनेन्ट जायो। कुइसन नम्बर 8, आथोन गेलेनायनि आगोलाव मा खालामनांगौ? एन्सारा जाबाय लोगोफोर, हिनजावखौ सेक्स एबा गरम जाहोनांगौ। कुइसन नम्बर 9, मा खालामब्ला हिनजावा गरम जायो? एन्सारा जाबाय लोगोफोर, आथोनखौ जाना होनांगौ एबा आथोनखौ हमना होनांगौ, नङाब्ला लोगोफोर गाइखेर बासाखौ हमनानै एबा जानानै होनांगौ। कुइसन नम्बर 10, मा समाव आथोन गेलेनो नांगौ? एन्सारा जाबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि समाव। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामदों नोंथांमोना एसेब्लाबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय।